खुलुमबाय स्टुडिअ आं दाइर राजीब बसुमतारी सासे लाइमोननि हारसिं गोब्राब नाजानायाव रावबो मदद होआखैब्लाबो गोबां जाफुंसार खालामनो हादों। बाक्सा जिल्लानि दानसोरां दैमारि बिथाङा थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो निकासि उसु क्लाब खुलिनानै गोबां गथ'फोरखौ उसु आरो ग्रेभलिं आयदायाव गेलेनायनि फोरोंथायखौ होबोगासिनो दं आरो बिथांनि फोरोंनायजोंनो दासिम गथ'फोरा जिल्ला हादोरसा आरो हादोरारि गेलेनायाव गल्ड ब्रन्ज सिलभार मेडेलफोरबो गोबां देरहानानै लाबोनो हादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसोदि बिथांमोननि फरायसाफोरा जोबोर गोरिब नखरनिफ्राय गेलेनो ओंखारबोनायलाय हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव गेलेनो थांनांगौ जायोब्ला रांनि जोबोर आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों होननानै फोरमायो। बिथांमोननि थाखाय नांगौ खालि सोरनिबा एसे मदद अब्लानो हादोरनि रायजोनि हारिनि गोबां मुं खामायनो हागोन बिथांमोना। जोंनि खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला नेशनेल गेलेनो थांनो थाखाय सासे बिटिसिनि मावफुं सोद्रोमानियाव एसे रांनि अनसुंथाइ बिनायाव जोबोर लाजिफोनांजानोबो गोनांथि जाबोदों होननानै दुखु फोरमायो। बे खौरांखौ मोननायनि उनाव गोसोआव मोनसे सोंलु सिखारोदि आसामनि गुबुन गुबुन हारिनि गेलेगिरिफोरा सोरखारनि गोबां मदद आरो थुलुंगा मोननायखौ खोनाबोदों आरो नुबोदों। नाथाय बर' हारिनि गेलेगिरि बिथांमोननि थाखाय मा जाहोनाव सोरखारनि मदद आरो थुलुंगा मोननायनिफ्राय जानगाराव थानांगौ जायो। मख'जाथावदि गेलेगिरि बिथांमोना जेब्ला गुबुन गुबुन गोजान जायगायाव गेलेनो थाङो अब्ला रावनिफ्रायबो मदद मोनैलाय न'नि दाउ अमा बोरमा मोसौ फाननानै रां दाहार लानानै हा बन्दक होनानै गेलेहैनोबो गोनां जाबोदों होननानै फोरमायो। थारैनो भारत सोरखारा गेलेनाय बिथिंखौ लानानै गोबां रांनि माव बिथांखिफोरखौ लाबोयोब्लाबो बैफोर राङा सोरनिबा राजा मन्थ्रिफोरखौ उदै बुंहोनायनि सोलाय जेबो गैया। समाजआ फोरमायसिगोन सुबुं अनसायनो सोलायथाय लाबोनो आरो जौगानाय लाबोनो होननानै बिटिआरखौ दैदेनलांनो होननानै प्रमद बर' दैदेननाय सोरखारा जाखांफुनाय लाइमोन गेलेगिरि बिथांमोनखौ माबोरै मदद खालामगोन। मसलपुरनिफ्राय दिबुजारा मुरगयारिनि खौरां। खुलुमबाय आंनि मुङा थरायना लक्ष्मीपति देउरि आरो जोंनि सारनि नामा दानसोरां दैमारि। आं बे गेमखौ बे खेलाखौ 2019 निफ्राय गेलेबोदों। दिनैसिम बे उसु खेलाखौ आं गेलेबोदों दिनैसिम बबे बबे जायगायाव गेलेनो हाखो बा गेलेखो फोरमायगोन नामा? दिनैसिम आं डिस्ट्रिक्ट तामुलपुर ओमफ्राय बाथुफुरि ओमफ्राय आङो स्टेट गेम जरहाट ओमफ्राय गुवाहाटीफोर ओमफ्राय पान्जाबाव नेशनेल गेम खननै थांबाय। ओमफ्राय दाख्लै बावै आरोना माबायाव 2020आव माबायाव झारखन्डआव नेशनेल गेम गेलेनो थांदोंमोन आरोना। जरहाटआव गल्ड मेडेल मोननानै झारखन्डआव गेलेहैदों आरो ओमफ्राय बेवहाय मेडेल मोनबोनो हायासै। ओमफ्राय दाख्लैसो आरोना 2021आव माबायाव गुवाहाटीयाव स्टेट गेम जानायाव गेलेदोंमोन। ओमफ्राय बेवहाय गल्ड मेडेल मोननानै ओमफ्राय सिलेक्सन जानानै माबायाव पान्जाबाव गेम गेलेहैदोंमोन। ओमफ्राय बिदिनो क्वार्टार फाइनालाव जेनबोबाय आरोना। क्वार्टार फाइनालाव मणिपुरिजों जेनबोदों। नोंसोर जे गेलेनो थाङो बेवहाय खरसाफोरखौ बबेनिफ्राय लानाय जायोबा मोनो? जों गेलेनो थांनायाव खरसाफोर माने जोंनि आइ आफाया ओरैनो दाहार माबा माबि लानानै ओरैनो नागिरथिंनानै हरो आरोना। ओमफ्राय मोननो नागिरा आरोना दाहार नागिरनो थांनायफोरावबो बिदिनो साराबो हरो ओमफ्राय सारमोना हरो ओमफ्राय आइमोना हरो आरोना। बिदिनो दाहार नागिरनानै हरो मानानै हरो बिदिनो गेलेहैयो। ओमफ्राय जोङो रावनिफ्रायबो मोनलांनो नागिरा आरोना। दाहार बिबाबो दाहार मोननो नागिरा बिदिनो ओमफ्राय गेलेहैयो आरोना। सोरखारखौ माबा खावलायनो सानो नामा? सोरखारखौ ओमफ्राय दाथ' बे गेमा अलिम्पिकआव हाबबायना ओमफ्राय बेनि थाखायनो सरकारा बे गेमनि थाखाय इमान फैसा लायोना बे फैसाखौ एसेबां खमायनो होनो हायोबा खमायहोनो सानो आरोना। खुलुमबाय आंनि मुङा थरायना मिथिस्रि रामसियारि। आंनि कचआ जाहैबाय दानसोरां दैमारि। आं बे उसु गेमखौ 2019 निफ्राय गेलेजेनदोंमोन। दिनैसिम बहा गेलेबोखो? दिनैसिम स्टेट गेलेबाय, डिस्ट्रिक्ट गेलेबाय, नेशनेल गेलेबाय। ओमफ्राय नेशनेलखौ दिल्लीयाव गेलेहैदोंमोन आरोना। ओमफ्राय स्टेटआ मा होनो जरहाट थांदोंमोन, गुवाहाटी थांदोंमोन बाट जेनबोदों। नोंनि बे गेलेनो थांनायफोराव खरसखौ बबेनिफ्राय मोनो खिन्थागोन नामा? खरसखौ बुंनो थाङोबाथ' जों रावनिफ्रायबो जेबो हेफाजाब मोनाखै। जोङो अमा बोरमा फाननानै दाहार लानानै थांनायानो जादों। फैबाय थानाय समाव नोंनि जिउनि थांखिया मा? फैबाय थानाय समाव थांखियाथ'
नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनायनिनो मा जानो सानो आं डिफेन्सआव साख्रि मावनानै प्लेयारैनो जाना थानो लुगैयो आङो 2012निफ्राय क्लाबाव एसिस्टेन्ट बा इनचार्ज महरै आं क्लाबखौ सालायबोदोंमोन बेनि उनावहाय फैयै फैयै 2014-15आव आङो जाजिं सेमिनार बानायनानै कच बानायनानै आङो क्लाबखौ लानाय जादों आरो खुलिनाय जादों बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएसननिफ्राय एप्लिकेसन लानानै आङो निकासियाव क्लाब खुलिनानै आङो दासिम बर्तमान दैदेनलांगासिनो इन्सट्राक्टर महरै नोंथांनि जि फरायसाफोर बियो दिनैसिम बबे बबे जायगायाव गेलेनो हाखो खिन्थागोन नामा दाथ' आंनि स्टुडेन्टफोरा दिनैसिमहालागै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै स्टेटनिफ्राय लानानै नेसनेलसिम थांनाय दङ दिनै डिस्ट्रिक्टआव फार्स्ट गल्ड मेडेल आरो सेकेन्ड सिलभार थार्ड बिदिनो बहुद मोननाय दङ आरो लोगोसे स्टेट लेभेलावबो गल्ड मेडेल्स आरो ब्रन्ज सिलभार मोननाय दङ आरो बेनि उनावहाय स्टेटनिफ्राय सिलेक्सन जानानै नेसनेल लेभेलसिम थांनाय दङ फैबाय थानाय समाव नोंथांनि साननाया फरायसाफोरनि सायाव माबायदि सोलोंथाइ होलांनायनि थांखि दङ फैबाय थानाय समाव आङो आंनि स्टुडेन्टफोरनिसिम आंहा मोनसे फोथायनाय दङ निस्सय गथ'फोराबो लागोन जाहाथे उनफोरावहाय बिदिनो निजे खस्थ' बानायनानै सोलोंथाइ होनानै बा ट्रेनिं होनानै आङो सिगांथिं नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम दैथायहरनो हागोनखौ आं मिजिंथियो मोजाङै मोजां ट्रेनिं साबसिन खालामनानै आरो उनफोरावहाय जाहाथे गावबा गावनि भबिष्यतखौ गाव आथिङाव गसंनो हायो नोंथांनि बे फोरोंथायाव सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा बेखौ थारैनो मोजां कुइसन माने बियो आङो जेब्ला गेमखौ सिलेक्सन माने गथ'फोरखौ सिलेक्सनाव लांखांनायनि उनावहाय बा मेडेलिस्ट मोनखांनायनि उनावहाय जेब्ला नेसनेलाव सिलेक्सन जायो अब्ला बे समाव आङो थांदोंमोन जेनेबा जोंहा थानाय दानि राकेश ब्रह्म सार मुसलपुरनि बेनाव सारनियाव थांदोंमोन माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन होननानै खिन्थु दिनै मोनाखैनो होनजायो जेनेबा थांदोंमोन थांनायालाय ओमफ्राय दासिमबो दिनैसिमबो क्लाबाव बा आंनि क्लाबाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जाथ'वाखै